हाग्रामा महिला बिथांखौ बयबो स्प्लेन्डार बाबु होननासो मिथियो बेयो बर' जातिनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा सोरबा एरा मानसिनि बाथ्रायाबा आलादा बाथ्रामोन आरो बिथांमोननि जि डार्टि पलिटिक्स ओइबारनो 2025आवनो जोब्बाय थारैनो बे समावहा हाग्रामा महिलारिनि मोनसे गुबै एजेन्डा आरो सेथि खामानिया जाहैबाय बा बिथाङा स्ल'गान मोनसे होदों प्रमोद बर' हाटआव बिटिसि बासाव बे स्ल'गानखौ लानानै गोबां माने बिथाङा राजखान्थि फोसावगोन बिपिएफनिनो मोनसे समनि गोख्रों नेता बिटिसि एकर्ड खालामग्रा मानसि बिथांमोनानो दिनै बुंदों जे बिक्रम दैमारिया मोनबो कन्ट्रिबिउसन गैया होननानै बिपिएफआव इभेन बिबानबो गैया होनना बिथांखौ बुंदों हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमा आदोरसे मजबुर जानानै बर' जातिखौ खोमसिनि फारसे लांबाय थादोंमोन माजबाद ओनसोलनि जा लामाबारि बेयाव इलेक्सन खालामनायनि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि सोलिदों बेयाव इभेन माने बेयाव एमएलए सरन बर' बिथाङा आसाम आयेन आफादनि रां बावजायाव बे बाथ्राखौ खालामदों नाथाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा रोखा फोरमायदों आरो जोंनियाव सफैदों जे बेयो नंखाय आरो बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन थारैनो बेयाव प्रपागान्डा खालामनो नागिरदों नामा रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि बर' जातिनि स्पिडआव खारफानो हायैनि जेलास जानानै मा खामगोन मा मागोन बाब्राब उपाय गैयै जानानै बिथाङा मालाबा सोरबा नेतानि हिन्जावखौ लाना समालोचना खालामो सोरबा माखौबा लाना समालोचना खालामो मानोना बिथांमोननियाव मोनबो बिदि स्पेसिफिक इस्युआनो गैला बेनि थाखायनो बिथांमोना फाग्ला जालांदों थारमाने खुलुमबाय आरो बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै आरो बेखौ नोजोर होनानै जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय मोनफ्रोमबो बिसायख'थिनि सिगां बेफोरबायदि माखासे राजखान्थि बिथिंखौ लानानै मोगा-मोगि लानाय आयदा लाबोगासिनो दं थिग बेबायदिनो फैबाय थानाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बेखौ नोजोर होनानै जों फिन आरोबाव दिनै मोगा-मोगि आयदा लादों आरो दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव मोगा-मोगि लानाय हाबाफारियावहा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय UPPL राजखान्थि दोलो बे UPPL राजखान्थि दोलोनि लाइमोन गांखंनि सासे गोख्रों दैदेनगिरि होनना बुंनांगोन बिथाङा UPPL लाइमोन गांखंनि स्पक पार्सन एबा बुंथिगिरि बिथां रंगुल बर' जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव बिथांखौ हांख्रायना लाबोनाय जादों आरो गिबियावनो नोंथांखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लियाव बरायग्रोनाय थाबाय खुलुमबाय बे समाव जों बिथांजों गोबां राजखान्थि बेलाखौ लानानै सावरायगोन आथिखालाव जेराव बिसायख'थिया गेजेराव माखासेल' दान दंसै बिनि सिगां गोबां माने दान्थे बिदान्थिया जागासिनो दङ दा बेखौ लानानै नोंथांमोननि दैदेननायाव लाइमोन हिसाबै नोंथाङा सासे गोख्रों बेरेखा दोलोनि सायाव गोबां माने दान्थे बिदान्थि खालामनायाव नोंथांमोना बिराद गोबां बाहागो लायो दा नोंथांनि दैदेननायावनो बिपिएफजों लोगोसे गुबुन राजखान्थिनि दोलोनि गेजेराव बेसेबां गोजौहा दंहैयो नोंथांमोननि बे UPPL राजखान्थि दोलोआ गिबियावनो दिनै जि सुजुगखौ होबाय नोंथाङा बा बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो न'खर नोंथांमोननिसिम जोङो UPPL दोलोनि जानो साबायखर होदों गोबां बाथ्रा दङ मोनसे राजखान्थि हान्जायाव गोबां बाथ्रा थायो आरो दा बिटिआरनि जा प्रेजेन्ट पलिटिकेल सिनारिय' बेखौ नायोब्ला जों गोबां बिथिंथिं नायनो गोनां जायो आरो बिनि एसे जारिमिनखौ जों थारैनो बोदलाना नायनांगोन बिटिआर जानायनि सिगाङाव मामोन आरो बिनि सिगाङाव थानाय सरकारा बिटिआर हालामनि थाखाय बा बर' रायजो राजानि थाखाय मा खामानि मावदोंमोन बा मावाखै बे गासैबो बिथिंखौ नायनांगोन दिनैनि तारिखाव जोङो थोंजोङै बुङोब्ला थोंजोङै मोनसे सोदोबाव जुदि आनसार होनांगौ जायोब्ला जोङो रावबो पलिटिकेल हान्जाजों कम्पिटिसन खालामनो होननानै फैयाखै जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि CM बिथाङा बुंदों जे जोङो मानसिफोरखौ सेवा खालामनो फैदों जों मानसिफोरखौ मदद खालामनो फैदों रायजो राजानि जानानै खामानि मावनो फैदों जों सोरजोंबा कम्पिटिसन खालामनो फैयाखै बिथाङा बेखायनो बुंदों जे जोङो बिटिआरखौ दखल खालामनो फैयाखै गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा गेजेर गेजेर बुङो जे जोङो बिटिआरखौ दखल खालामगोन बियो जोंनिनो हा जोंनिनो जायगा जों मानो दखल खालामनो बेयाव जेसेबां जेंना जेंगोना दङ जायखौ राजखान्थि भाबै समाजखान्थि भाबै समाधान खालामनो हायो रांखान्थि भाबै समाधान खालामनो हायो बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानैसो दिनै मानाव गेदेर प्रमोद बर' बिथां बिटिआरनि CM बिथांनि दैदेननायाव खोब मोजाङै बयखौबो लानानै मोनसे कनस्ट्राक्टिभ वेयाव खामानि मावलांगासिनो दङ बेखायनो जों बुंनो नागिरो दिनैनि तारिखाव जों रावजोंबो कम्पिटिसन खालामनो नागिराखै आरो बेनि थाखायनो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव सोरबा जुदि जोंखौ कम्पिटिटिभ हिसाबै लानानै खामानि मावदोंब्ला बिथांमोननि जि जेलास बे जेलासानो बिथांमोनखौ दानि जि स्टेटास दङ बिनि गाहायसिनाव लांगोन थारैनो बे समाव नोंथाङा जे दायो बिटिआर नांबाय थादों नाथाय बे बिटिआरआ मोनसे
दासिमबो बिटिआर जायाखै होननानै बेरेखा दोलो होनना बुंनांगोन थोंजोङै बिपिएफ दोलोनि माखासे गोख्रों दैदेनगिरि दा बेखौ नोंथांमोना जे बिटिआर बुंदों थारैनो बिटिआर जामारबायना नोंथांमोननि बे नुगासिनो दङ दिनैनि तारिखाव बिटिआर जादोंना जायाखै आरो जायफोर बिथांमोना समाल'सना खालामदों बिथांमोनानो दिनै जायफोरनि बाथ्राखौ दहाय बुंदों माने दखल खालामनो नागिरदों बे दखलकारि मानसिफोरा जायफोरा दखल खालामनायनि बाथ्रा बुङो पावारखौ माने केपचार खालामनानै लुबैनाय मोनसे सेक्सननि मानसिफोरा मानसिफोरखौ मिसलिड खालामनो थाखाय किसुमान बेरेबां बाथ्राफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव किसुमान फल्स प्रपगेन्डा बिथांमोना खालामो दिनै जुदि बिटिआर जायामोनब्ला बोरै ओरैजाय बिश्वनाथ सिंजाय माने सिमाया बारायनोमोन नाथाय बेखौ रिन्जय बर' बिपिएफनि बिटिआरआ मोनसे थगायनाय होनना बुंदों दासिमबो जायाखै होनना बुंदों दाखालै बहाबा हसिखाव बुंनाय जों नुदों सोरबा सासे लोगो आंनो हरदों एसे बिथाङा बे हरनायजों लोगोसे मिनिनायनि मोनसे इम'जि हरफादों हरग्रायाबो बुजिदों बिथाङा जेरैबायदि पलिटिकेल डायलग होदों आसलथे दिनैनि तारिखाव रायजो राजाफोरा मोनसे बाथ्राखौ नायो जे मानसिफ्रा बा लिडारफ्रा खामानि मावनो रायजो राजानि इस्युसफोरखौ लानानै बेसेबां इन्टारेस्टेड बेसेबां खामानि मावगोन सोरबा सासे मानसिया होस्रिखाव बुंब्लानो बिटिआर जायाखै होनना बुंब्लानो बेनि बाथ्राखौ सोरबा गनायगोन बिदि नङा बिटिआर जानायनि थाखायनोथ' मोनसे ग्रेटेस्ट एग्जाम्पल होनो नागिरदों आं रायजो राजाफोरा दिनै बयबो नटिस खालामदों बिटिआर जानायनि थाखायनो एनडिएफबिनि जोहोलाव बिथांमोना खमसे खम बिथांमोना दिनै गावनि जायगायाव फैनानै संसार जाफैनो हानाय जादों मोनसे समाव जाय दिनै जाय मानसिया बुंबाय थादों रिन्जय बर' बिथांनि पार्टी बिथाङा बिपिएफआव दङ दायो बै समाव बिपिएफआ सरकाराव थानाय समाव एनडिएफबिनि अबस्थाया मामोन बिथांमोनखौ बै समाव आं बिपिएफखौ ब्लेम खालामनो नागिराखै खिन्थु सरकारावथ' बिथांमोना दङमोन आरो बिथांमोननि समावनो एनडिएफबिनि जोहोलावजोफोरखौ होसो गावथारनाय जादोंमोन दिनै बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव बिटिआर एकर्ड जानायनि उनाव सोर सासे एनडिएफबिखौ होसो गावथारखो बिथांमोना जोंनो एग्जाम्पलखौ होनांगौ बिथांमोना प्रुफ होनांगौ दिनै बिदि मोनबो सिचुवेसन जायाखै दिनै गोजोन थासारियाव मानसिफोरा खामानि मावनो हादों येस किसुमान हाइनास केसफोरा जायफोरा माने जोबोद माने गोरा केसफोर दङ बेफोर लासै एसे सम लादों किसुमान केसफोरा माने रिजल्भ जानो थाखाय बेखौ लानानै एज ए हल जुदि जेनेरेलाइज खालामनानै बिटिआर जायाखै मायाखै होननानै बुंनाया बेयो मोनबो ओंथि गैया बेजों लोगोसेनो मोनसे बाथ्राखौ जों नायनो हायो रिन्जय बर'आ सोर दिनैनि तारिखाव रिन्जय बर'नि एसे जुदि जोङो बाय'पिकखौ बोदलाना नायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय 1 नम्बराव बिथाङा सासे एक्सपेल जानाय सासे सुबुं मोजां खामानि मावग्रा मानसिया बर' हारिनि जातीय संगठननिफ्राय मालाबाबो एक्सपेल खालामजाया नाम्बार 1 पइन्ट नाम्बार 2 बिथाङा जुदि जातिखौ ओरैबायदि मोजां मोननायमोनब्ला बै समावनो बिपिएफआवनो थाथोंमोन UPPL बा पिसिडिआर फैनो बिथाङा गोनांथि गैयामोन नाथाय बिथाङा मा खालामदों गाव टिकेट मोननायनि सार्थआव मोनसे नेसनेल पार्टियाव बिथाङा जइन जादों 2 नाम्बार ब्लान्डार मिस्टेक बिथांनि साननैसोनि उनाव मा खालामबाय बिथाङा नाम्बार 3 पइन्ट जिथिया बिथाङा टिकेट मोनबाय मोनसे नेसनेल पार्टिनिफ्राय बिथाङा मा खालामबाय गामियाव केम्पेइन खालामनो थांनानै ख्रिस्टान आरो बाथौफोरनि गेजेराव मोनसे कमप्लेक्स लाबोनो हाबाय मोनसे केउटिक सिचुएसन लाबोनो थाखाय बिथाङा ओरैबायदि स्पिच होबाय जाय स्पिचनि थाखाय बिथाङा गावनो जेननो गोनां जादों धोरोमनि गेजेराव मोनसे क्लेश लाबोनो थाखाय बिथाङा मोनसे प्रभकेटिभ मोनसे स्पिच होदों बिथाङा जोंनि मानसिफ्रा गोबां धोरोमाव दङ जाय जिखौ मोजां मोनो बेयो दिनैनि बाथ्रा नङा दा बिथाङा जोंनि गेजेराव बर'जों बर' गावस्रालायहोनो बै समाव गावनि सार्थनि थाखाय इलेक्सनाव देरहानो थाखाय बर' जातिखौ गावस्रा होनो नागिरग्रा मानसिया जाबाय रिन्जय बर' आरो बेबायदि मानसिया दिनै जातिनि माबा मोनसे गिदिरथार रेकर्डखौ लानानै समालोचना खालामनाय मोनबो जुक्ति गैया नाम्बार 4 बाथ्राया बिनि उनाव बिथाङा लास्टिं जानो हायैनि इलेक्सनावथ' जेनबाय बे रायजो राजाखौ गावस्रा होनो नागिरनायनि पापखौ लोगोनो भुगिदों बिथाङा इलेक्सनाव ओरैबायदि गाज्रि रोखोमै जेननानै बिथाङा मा खालामबाय नेसनेल पार्टियाव स्पेस गैया जानानै जोगार जानानै लास्टआव बे लान्थानि आथिङाव हमदों बिनि उनाव मा खालामदों बिथाङा फैनानैनो बिथाङा जातिनि थाखाय गिदिर लेक्सार होदों जाय मानसिया गावनो कनसिस्टेन्सि होननाय गैया जाय मानसिया दिनै एकर्डखौ समालोचना खालामदों बिथांखौ जों मोनसे बाथ्रा खावलायनो नागिरो नोंथाङा नाय जे
मोनबो एकर्डआनो बर'फोरनि गेजेराव दासिम मोनथाम माने 3 टाइम्स एकर्ड जालांबाय मोनबो एकर्डखौनो जों गाज्रि एकर्ड होननानै बुंनो नागिराखै जोंनि बिटिआरनि दानि मानाव गिदिर सिएम बिथाङा मालाबा बुंदों नामा जे आमुक एकर्डआ गाज्रि जाबाय होननानै मालाबाबोथ' बुङाखै दिनै अब्ला रिन्जय बर'आ सोर हाजार हाजार मानसि मुंख्लं जानायनि उनावसो बे एकर्डफोरा जाबोदों बेखौ समालोचना खालामनो हानाय सोरबा सासे थिफुदला मानसिया गाव इलेक्सन गेलेनायनि खाथिराव गाव इलेक्सन देरहानायनि सार्थ'आव जुदि बिदि जानला मानला बाथ्रा बुंबाय थायोबा बे जातिनि थाखाय मोजां लैखोन नङा दा बर' मोनसे बाथ्रा दङ लैखोन सेरा होननाय किसुमान मानसिफोर दङ जायफोरा लैखोन सेरा बायदि खामानि मावबाय थायो ना बिथिंनि कास्टम बसुमतारिनि बाथ्राखौनो ला बिथाङा जुदि जातिनि एसेबां सेन्टिमेन्ट दङब्ला जाहाजाव मानो साननैसो गाखोहैनाय बियो नांगोलावनो फैयोमोन ना सिगाङावनो दिनै बिथाङा बेयाव फैनानै ओरै जायाखै आसलते नोंथाङा बर' जातिनो मा होनो हादों एक नाम्बार कुइसना गावखौ सोंना लानाया मोजां थारैनो बिथां कास्टम बसुमतारि बिक्रम बिथांमोननिखौ जों सावरायलांबाय थागोन दा बेनि गेजेराव नोंथाङा गोजोननि बाथ्रा बुंदों गोजोन आरो खौसेथिनि बाथ्रा थारैनो दिनै गोबां रायजो राजाफ्रा थारैनो गनायदों दे गोजोन फैदों होननानै दा बेनि गेजेरावनो बिक्रम दैमारि बिथाङा नोंथाङा जे जा गोजोन फैनायनि बाथ्रा बुंबाय थादों आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जुदि सरकाराव गैयाब्लानो गुबुन सरकार फैयोब्ला प्रमद बर' बिथाङानो आरो गोजोन गैयै खालामगोन होनना बुंदों थांनाय 17 बोसोराव प्रमद बर'आ गुबुन मायाबा मोनसे दोलोखौ होनना बुंदों बिथाङा गिनानै थोंजोङै बाथ्राखौ बुङाखै नाथाय माखासे दोलोखौ लानानै असान्ति खालामदोंमोन प्रमद बर'आसो असान्ति खालामदोंमोन आरो सरकार बायनाय लोगो लोगोनो फिन आरो बेबायदिनो खालामफिनगोन होनना बुंदों दिनैनि एसेबां मोजां परिबेसाव जे बिथांमोना जाति गावस्रानायनि हारि गावस्रानायनि बाथ्रा बुंबाय थादों दुखु ना बेसो दिनैनि तारिखाव हारिया मोनसे मिशन लानानै दावगालांगासिनो दङ बे मिशन लानानै दावगालांनायाव हेंथा होग्रा बे सानैसो थिफुदला मानसिफोरा जायफोरा मिडियायाव गावखौनो 5 मिनिट ओंखारनो मोनबानो बर' जातिनि हर्ता कर्ता होननानै गावखौनो सानना लानो नागिरो बेबायदि मानसिया जाय मानसिफोरा गावसोरा सरकारा थानाय समाव मालाबाबो जातिनि थाखाय 1%बो सानाखैमोन बेबायदि मानसिया दिनै सरकार बायखांनायनि उनाव हारिनि थाखाय बेखौ होनना बुङो क्रकडाइल टियार्स माने गोरेलनि मोदै दिनै माने बिथांमोना गाबफ्लादों हारिनि थाखाय गाबफ्लांदों बिथांमोना किन्तु जाय समाव बिथांमोना सरकार सालायबाय थादोंमोन कौटि टाकानि ठिका मावनानै बहाबा हाग्रा दानस्रायनानै गावनि नामाव हाफोरखौ खालामना लानानै बै समाव गोबां बागान बिथांमोना बानायना लादोंमोन आरो बेयाव थोंजोङै बै समनि रुलिं गभर्नमेन्टनि बागा गिदिर नेताफ्रा जड़ित दंमोन नाथाय बै समाव बिथांमोना जातिनि बाथ्राखौ सिन्था खालामाखैमोन दिनैनि तारिखाव गावसोरा जेबो आगोर मोना जानायखाय आरो बिथांमोना बै समाव मावनाय गोरोन्थिनि फिथाइखौ दिनैनि तारिखाव मोनगासिनो दङ बिपिएफनिनो मोनसे समनि गोख्रों नेता बिटिसि एकर्ड खालामग्रा मानसि बिथांमोनानो दिनै बुंदों जे बिक्रम दैमारिया मोनबो कन्ट्रिबिउसन गैया होननानै बिपिएफआव इभेन बिबानबो गैया होनना बिथांखौ बुंदों अब्ला जोंलाय गुबुन पार्टिनि मानसिया दिनै बिथांखौ मा बुंबावनांगौ दङ गावनि पार्टिनि मानसियानो रिकगनाइज होआखै गावनि न'खरनि मानसिया जुदि रिकगनाइज होआखैब्ला बिखौ ससाइटिया मालाबाबो रिकगनाइज होआ दिनै जों नायदों जे बिथांमोना सोरांबानो समालोचनाल' खालामनो रोंगौ मानसिखौ सोरांबानो सोरखौबा बुखिनाय सोरबा लिडारनि इमेजखौ नस्थ' खालामनाय बेखौल'सो मावबाय थादों बिनि बादैबो हारिनि माबा मोनसे मोजां इनिसियेटिभ बिथांमोना लादोंना बिथांमोना लायाखै बिथांमोना सानफ्रोमबो ससाइटियाव बर' जातियाव गुलाय गुजाय बोरै खालामनो हायो आरो गोजोननि बाथ्राखौ खमसे खम बिथांमोना दिनैनि तारिखाव गावसोरनि स्पिचआवनो गोबां बार बुंबाय गोजोन फैदों होननानै बिथांमोनाबो मोनथिगौ हाग्रामा महिलारिया जुदि सिप जाना थानायबा जेरैबायदि गावसोरा दा बुखिदलाबनो चान्स मोन्दोंमोन बेखिना स्कपखौ बिथांमोना मोननाय नङामोन थारैनो बे समावहा हाग्रामा महिलारिनि मोनसे गुबै एजेन्डा आरो सेथि खामानिया जाहैबाय एबा बिथाङा स्ल'गान मोनसे होदों प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव बे स्ल'गानखौ लानानै गोबां माने बिथाङा राजखान्थि फोसावदों मेल फोसावगासिनो जोंबो बयबो बर' जातिया मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसि एकर्ड खालामग्रा बर' जातिनि मावग्रा होननानै जोंबो स्वीकृति होदोंमोन बर' रायजो राजा बिथांखौ मोनसे समाव सानदोंमोन येस डेफिनेटलि बिथाङा मोनसे एकर्ड खालामना लाना फैनाय मोनसे किन्तु बर' जातियाव किसुमान एन्टि ससियेल खामानि मावग्रा मानसिफोरखौ मालाबाबो जायगा होनाय जायाखै आरो जुदि हारिखौ गोगोमै लाखिनोबा किसुमान एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरखौ स्पेस होनायाबो मोजां नङा
सासे जातिखौ नेतृत्व होग्रा मानसिनि केरेक्टारा एसेबां केरेक्टारलेस जायोब्ला एसेबां गाहायाव जुदि थायोब्ला बे सासे दैदेनगिरिनिफ्राय बर' जातिया मा आसा खालामनो हागोन जाति दानायनि मा बाथ्रा साननो हागोन गावनि केरेक्टारखौनो कन्ट्रल खालामनो हायै मानसिया सामलायनो हायै मानसिया बिथांखौ दा हाग्रामा महिलारि बिथांखौ बयबो स्प्लेन्डार बाबु होननासो मिथियो बेयो बर' जातिनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा सोरबा एरायगेरा मानसिनि बाथ्रायाबा आलादा बाथ्रामोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ सिगाङाव दोननानै बिथांमोना गोबां खोथा बुंनो नागिरो आच्छा मोनथाम जे जाति जनगोष्ठीनि गेजेराव गिदिर गिदिर दावहा जालांबाय 2008आव जादों 12आव जादों 14आव जादों बे जाथायफोरखौ दिनैनि तारिखाव मानसिफोरा बावगाराखै बर'आ सोरनि समाव जादोंमोन 10 बोसोर जे दिनै गुबुनारिया जोंनि जायगायावनो क'क्राझार एसटि रिजार्भ सीटआव गुबुनारिया देरहालांनानै एमपि जाबाय पार्लियामेन्टआव थांनानै बर' हारिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबाय बै समावथ' शिबा हाग्रामा महिला बिथाङा जुदि एसेबां जाति अनफावरिबा बै समाव जातिनि थाखाय मानो सासे बर' रिप्रेजेन्टेटिभ लकसभायाव हरनो हायासै बिथाङा बै समाव बुंना लायो जे जों किं मेकार आंनो सबको हायो होननानै खिन्थु बै समाव 10 बोसोर जों बन्सित जाना थाबाय हारि हिसाबै दिनै नेशनेल लेभेलाव जोंहा जे बाथ्रा बुंग्रा मानसि गैया जाबाय जोंहा जथेस्थ ह्युमेन रिसोर्सआ धंख जाबाय बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बिक्रमआ लागोन ना कास्टमा लागोन ना प्रहलादा लागोन ना रिन्जया लागोन सोर लागोन दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारिनि जुदि फाबखौ लानो नागिरदोंबा जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु खमसे खम बिथांमोना जुदि गोरों मानसिबा एसे जास्टिफाइ खालामनानै आसलते सोर मोजां मावमारदों जों खोनानो मोनो जे गुरुआ जेरैबायदि सेलायाबो बेबायदिनो जायो होननानै थारैनो जों मिथिना मोन्दों जे हाग्रामा महिलारिनि बिदि केरेक्टार थानायनि थाखायनो किजेनबा कास्टम बसुमतारियाबो गेजेराव माने सिं लिंक थानानै माबा नारि केलेंकारियाव गोग्लैनानै बेबो एबसेन्टनिफ्राय एक्सपेल जादों रिन्जय बिथाङाबो जादों प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो जुवानि फैसा खांनानै जादों होनबा बिथांमोननि टीमाव सासे फ्रेश मानसि सोर दङ जाय मानसियानोखि जातिखौ नेतृत्व होनो हागोन बारा बर'फोरनि राजखान्थि गोहोखौ बर'फोरनि आखायावनो लाखिनो हागोन बेबायदि नेता दिनैनि तारिखाव सोर दङ बिथांमोननि जा पलिटिकेल मास्टार माइन्ड मानाव गिदिर चन्द्रन ब्रह्मआ बिथांमोनजों गैला मानाव गिदिर हितेश बसुमतारी बिथांमोनजों गैला दिनै मानाव गिदिर खाम्फा बरगयारि बिथांमोनजों गैला मानो गैला बिथांमोननि बे गाज्रि केरेक्टारनि थाखाय बिथांमोननि डिक्टेटरशिपनि थाखाय दिनैनि तारिखाव मोजां नेताफोरा दिनै बिपिनिफ्राय UPPLआव फैदों बिथांमोना आरो बिथांमोना मानो फैदों हारिखौ मानाव गिदिर चन्द्रन ब्रह्म बिथाङा बुंबाय थादों जे पलिटिकेल स्टेबिलिटिनि थाखाय जोङो मानाव गिदिर प्रमद बर'जों लोगोसे खौसे जानानै बर'नि राजखान्थि गोहोखौ लानानै थांनांगौ जोङो हारिखौ जुदि जौगाहोनोबा जों खौसेनो गोहोखौ लानानै खामानि मावनांगौ थारैनो बे समाव खामानि मावनायनि सायाव नोंथाङा गोबां बुंबाय दा बिनि सायावनो माखासे समावहा बुंनो थाङो जे बिथांमोननि दैदेननाय माखासे टिमफोरानो बुङो जे थांनाय 17 बोसोराव जा हाग्रामा महिलारि बिथाङा मावनानै गालांदों बेखौनो कालारल' फोननाय जादों आथिखालनि प्रमद बर'नि सरकारा बे 5 बोसोराव बेबायदि बुंनो थाङो बिथांमोना मा फोरमायगोन नोंथाङा मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन दिनैनि तारिखाव मानाव गिदिर प्रमद बर' बिथाङा जाय समनिफ्राय नेतृत्व लादों सरकारनि बे समाव मोनसेबो देयर इज नो सिंगल ब्लाडसेड इन बिटिआर मोनसेबो ब्लाडसेड जायाखै बेयो जोंनि थाखाय मोनसे गिदिरथार एचिभमेन्ट दिनै बर'फोरनि माबा मोनसे प्रग्राम होनना बुङोब्ला दिनै प्राइम मिनिस्टारा मानो फैयो दिनै बर' जातिनि इमेजआ बेसेबांबा गोजौआव बे बाथ्राखौ सोरबा कास्टम सोरबा बिक्रममोना साननोबो हाया बिथांमोननि नेताया बे ब्लेक डग मोनसे लानानै सोरबा हिन्जावसानि न'खराव थांनानै हराव डिउटि मारिनायनि बादि मा खालामनो हायो दिनै जे बर' मानसिफोरा सिभिल सार्भिसेसाव ओरैबायदि गोख्रोङै बाहागो लानानै साक्सेसनिफ्राय साक्सेस जालांदों बे थिउरिखौ बिथांमोना मालाबा सानफेरनो हायाखै दिनै सुपार 50नि गेजेरजों जोंनि गोरिबसे गोरिब गथ'फोरा जे दिनै नेशनेल लेभेलाव जोंनि मानसिफ्रा इस्टाब्लिश जानो हाबाय दिनै जोंनि सिनाखियानो इमेजआनो आसरित धरननि मोनसे चेन्जेसआव फैदों बेखौनोथ' परिबर्तन होननानै बुंदोंमोन दिनैनि तारिखाव बर' जातिखौ जों बाख्नायाखै दिनैनि तारिखाव प्राइम मिनिस्टार इन्डियानि प्राइम मिनिस्टारा बाख्नायनो गोनां जादों बर' जातिया मोनसे डिसिप्लिनारि हारि किन्तु बिनि सिगाङाव 2008आव 2014आव 2012आव बर' जातिखौ मानसि बुथारग्रा हारि होननानैसो मिथिगौमोन आरो बै समाव नेतृत्व दंमोन किन्तु हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै कास्टम सोरबा बिक्रम सोरबा प्रहलाद मोननि बाथ्रा सावरायनायनि
जोंनि बर' रायजो राजाफ्रा सम गैया मानोना बिथांमोना हिउमेन रिसोर्स दानायाव जातिखौ दानायाव मोनबो बिहोमा गैया आरो बिथांमोना मोनबो भिजन मोनबो मिशन जातिखौ लानानै बिथांमोना गैया बिथांमोना मा खालामदों हाग्रामा महिलारियान माबा डिक्लारेसन खालामना होदों कास्टमा सोर दिनैनि तारिखाव बिथाङा माबा माबि होगोन होननानै 5 लाख 10 लाख होगोन होननानै बेबायदि पलिटिक्स खालामो नामा बेबायदि प्रलोभननि पलिटिक्स खालामनो नामा इसेबां गाहायाव बिथांमोन आरो नोंथांमोना नायनो हागोन दाखालिनि बाय इलेक्शनाव एन्जर मुलि फान्थिंनाय बायदि जाय पार्टियानोखि 17 बोसोर बिटिसिखौ सालायदोंमोन बिथांमोना एन्जर मुलि फाननाय बायदि माइक लानानै बाजार बाजार गावसोरनि पार्टिखौ मार्केटिं खालामदों मोनसे समाव बिटिसिखौ सिगनेचार खालामनानै एकर्ड खालामना फैनाय मानसिफोरा दिनैनि तारिखाव बेबायदि मोनसे लवेस्ट पलिटिक्स खालामनो समायो नामा हाग्रामा महिलारि बिथांनि मर्यादाखौ बिपिएफनि मर्यादाखौ जुदि हानि खालामदोंबा बिक्रम दैमारि सोरबा रिन्जय बर' सोरबा कास्टम बसुमतारिमोन बायदि खालामदों थारैनो बे समाव गोबां जों राजखान्थिनि बेलाखौ सावरायबाय नाथाय जोंनि बे बिटिआरनि सिङाव माखासे इसु जाबाय थायो बे इसुआ जाहैबाय खोब माने गिदिर इसु होनना बुंनांगोन जे माखासे जोंनि बिटिआरनि ओनसोलाव हाग्रा फोजोबस्रांनाय हादान दानस्रांनाय बेखौ लानानै माखासे बिपिएफफोरा हाग्रा दानस्रांनाय जाबायदि राजखान्थि सोलिबाय थायो बिनि सायाव नोंथांमोना बिनि सिङाव मा दं होनना सानदों नोंथां दाखालि बोरैबा सोरबा सासे मानसि आंनो स्क्रिनशट मोनसे हरदों जे बेवहाय माने देरहासार बसुमतारिनि पेज खोमा बेयो आं मोजां नायस्लाबाखै बेवहाय गावसोरनि बिपिएफनि मानसिफ्रानो समालोचना खालामदों नोंसोर बै समाव माने कौटि कौटि थाखा कामायबाय जोङो बिपिएफनि वर्कारफ्रा मा दङ दिनैनि तारिखाव होननानै नोंथां बै समाव नोंथांमोना बिगा कि बिगा माने बागान बानायबाय जोंहा मा दङ जोंथ' UPPLनिफ्राय मालाबाबो बेफोर बाथ्राखौ बुङाखैमोन जिबौआसो जिबौनि आथिं नुयो होननाय बायदि दा बाथ्राखौ बेयावनो बुजिना ला जे बिथांमोना पावाराव थानाय समाव मा खालामदों हाग्राखौ आसलते सोरनि समाव दानफायदों दिनैनि तारिखाव बिटिआरआव मानाव गेदेर प्रमद बर' बिथां आरो मानाव गेदेर रनजित बसुमतारि बिथाङा जाय समनिफ्राय EM जादों बै समनिफ्राय जोंनियाव नेशनेल पार्क होननानै रेकगनिसन जे मोनबाय बे बाथ्राखौ बिथांमोना मालाबाबो डाइजेस्ट खालामनो हाया बेखायनो मानसिफोरखौ थुनज्लायनानै बिथांमोना दाबो माखासे गाज्रि सिन्ताधारा खालामग्रा मानसिफोरा हाग्रा एवस्रांनो थाखाय थुनज्लायना होनानै सरकारजों थोंजों कनफ्लिक्ट खालामनो नागिरो हाग्राखौ दानस्राय होबाय गावसोरा नेताफोरा थांनानै दखल खालामहैबाय बेबायदि खालामै बिथांमोना जोंनि साधारन मानसिफोरखौ साधारन बर' रायजो राजा आइफां बिथांमोनखौ स्केपगट बलि कापथा खालामदों किन्तु गावसोरा हाजार हाजार बिगा बागान बानायनानै लादों दा बेखौनो जोङो जुदि ट्रु सेन्सआव नायोबा दिनैनि तारिखाव जुदि जों सिरियासलि जुदि नायोब्ला डिपलि जुदि स्टाडि खालामनानै नायोब्ला बै समाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि समावनो धंख जयग होनना बुङो बै समाव जोबोद धंख जयग जादोंमोन गावनिनो मानसि गावनि हारिनिनो मानसि हाग्रामा महिलारियाबो सासे बर'निनो फिसा जों बिथांमोननि बायदि जातिनि इन्टारनेल माखासे बाथ्राफोरखौ बुंनानै एक्सप'ज खालामनो नागिरा लिडारनि मोनसे मर्यादाखौ लाखिनो लुबैयो नाथायबा बिथांमोननि खामानियानो मालाबा लिमिट क्रस खालामो जेरावनोखि जातिया ओरैबायदि गिदिर मोनसे खहा जानो गोनां जायो धाक्का मोननो गोनां जायो बेनि थाखायनो जों बुंनो गोनां जादों हाग्रा एवस्रांनाय खामानिया बिथांमोननि समावनो जादोंमोन दिनैनि तारिखाव जोङो लाख लाख दंफां गायनानै हाग्राखौ संरैखा खालामनो नाजाबाय थादों आरो बेयाव जों मोनसे लेभेलसिम साक्सेस जादों नाथाय बिथांमोनानो मानसिफोरखौ प्रभक खालामनानै हिन सोनानै सरकारजों नांलायनो थाखाय सरकारखौ गाज्रि मोनहोनो थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो पलिसि खालामबाय थायो आरो बिथांमोननि जि डार्टि पलिटिक्स बेखौ बर' रायजो राजाफोरा हमनानै मोनबाय आरो बिथांमोननि जि डार्टि पलिटिक्स ओइबारनो 2025आवनो जों मोनसे प्रेडिक्सन होनो हायो बिपिएफनि फुल स्टपआ 2025आवनो जोब्बाय थारैनो बे समाव हाग्रा एवस्रांनाय आरो हा पाट्टा होनाय गोबां माने बे समावहा बुंनांगोन आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो आथिखालनि हा बिफाननि बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथांमोननि आखाइजोंनो 2,52,000निबो बांसिन हानि पाट्टा होनाय जाबाय बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिजों लोगोसे गोबां बर' खौरांगिरिफ्राबो दामनो मोन्दों एबा जोंनियाव सफैदों नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दे बेयो बिफाननि हाखौ फिसालानियाव दानख'नायखौनो पाट्टा राननाय होनना बुंदों दा बेयाव मा बुंगोन नोंथाङा बिथाङा जाबाय सासे सुबिदा बादि मानसि हाग्रामा महिलारिया जाय समाव सरकाराव दङमोन बिथाङा बुङोमोन जे स्टेटआव जाय सरकार थागोन बेजों थागोन
बैहा बिटिसियाव सोर मोनजादो मोनजायाखै बर' जातिया मा जादो जायाखै मोनबो लिंक गैया गावहा पावाराव थानो मोननांगो आरो बेयो जिबायदि खामानिखौ मावबाय थायो जाय समाव बिटिआरआव ओरै सानजानि बर'फोरखौ सोसननो नागिरदोंमोन बै समाव बुंना होबाय जुदि बिथिंजाय बर'फोरखौ सोसनबाय थायोबा सानसे समाव बड'लेण्डआनो जालांगोन होननानै गुबुन जातिनो बियो गुबुन रावाव बुंना होनानै मानसिफोरखौ ओरैबायदि मोनसे उत्तेजना खालामहोबाय सासे बर' लिडार जानानै दिनै गुबुन हारिखौ थुनज्लायनानै जोंखौ एटेक खालामनो बोरै होनो हाखो सासे बर' नेताबा एक नाम्बार कुइसन बिथांनिसिम आं कुइसन खालामदों एलिगेसनाव आं कुइसन खालामदों बिथांनिसिम दा बिथाङानो बुंबाय थायो दासिमबो बिथां बुङो स्टिल मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो जे गाबोन जुदि 6 सिडिउलनि माखासे रुल्स आरो रेगुलेसनखौ नायोबा चेप्टार 10 नि बाथ्राखौ जुदि नायोबा लेन्ड रेभिनिउ एक्टनि चेप्टार 10 नि बाथ्राखौ जुदि नायनानै हाइ कर्टनि अर्डार बायदि जुदि बोरैबा इलेक्सन खालामोबा आं गाबोननो न' लुना होगोन होनग्रा मानसियाबो बिथाङानो अब्ला बिथाङा नाय दिनै जोंनि जायगायाव गुबुन हारिखौ सोनो थाखाय दरजाखौ खेंना होग्रा मानसिया सोर दिनै जे लाख लाख बिगा हायाव दखल खालामबाय थादों बेफोरबायदि नेताफोरनि थाखायनो चान्स मोनदों हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव दरजाखौ खुलिना होनायनि थाखाय आरो दाबो बिथाङा सानफ्रोमबो अपोजिट साइडआव लोगो जानानै हारिखौ खहा खालामनायनि खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा किसुमान बाथ्राखौ ओरैबायदि अपेनलि बुंनो हायो जेराव बर' हारिया सुफुंनो हायै खहा जायो बेखौ माने फोलोमनो हाफिना बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसिया हाग्रामा महिलारि होननाय मानसिखौ बेनि थाखायनो जिखिना समाव बिथाङा सासन खालामबाय जोङो नेक्स्ट चेप्टाराव बिथांनि बाथ्राखौ जुदि सावरायबाय थायोबा बर' जातियानो गोबां श' बोसोर बेकफुटआव थांनांगोन बे बाथ्राखौ खिन्थु जोङो गोदान जेनेरेसना मिथिना थानाया मोजां थारैनो बाथ्राया बेयो जाहैबाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि बे हानि पाट्टाखौ होमारनाय जायाखै नामा बेखौ मा बुंगोन बे बाथ्राखौ आङो बेखायनो बुंनो नागिराखैमोन जों लाजिनाय मोनो बिथांनि नलेजखौनो जों लाजिनाय मोनो खमसे खम बिथाङा 17 बोसोर जे माबायदि सासन खालामखो कुनु सिस्टेम गैयालासिनो जों अत्यन्त लाजिनाय मोनो 17 बोसोराव बिथाङा 17,000बो हानि इस्युसफोरखौ सल्भ खालामनो हायाखै आरो हानि सोमोन्दै बिथाङा मायबा मोनसे गोथौ स्टाडि खालामदों होननानै मायबा मोनसे लेन्डनि सायाव एकखौ मोजां स्टाडि खालामदों होननानै जों फोथाया मानो फोथाया बिथांनि जा साज्रां मन्तब्य बुंनाय बाथ्राफोर दा बिथाङा जाय मानसिया 17 बोसोर सासन खालामनानै 17 बोसोराव साफ्रोमबो बर' मानसिनि आखायाव हानि पट्टाखौ बिथाङा खोख्लैना होनो हानांगौमोन मानोना बिथांनि समाव गभर्नमेन्टआ 3 बिं मेजरिटि दंमोन बै समाव बिथाङा सरकार सालायजेननाय समाव 3 बिं मेजरिटि दंमोन ना सोरबा अबजेक्सन होग्रा दंमोन ना सोरबा होबथाग्रा मानसि दंमोन बिथाङा 17 बोसोराव बर'फोरनि हानि इस्युखौ मानो सल्भ खालामना होआसै जोंनिफ्राय बिथांनिसिम कुइसन जोंनि दिनाव दिनैनि तारिखआव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि नाजानायाव मानव गेदेर EM रन्जित बसुमतारी बिथांनि नाजानायाव more than 3 lakhs मानसिफ्रा बुंबाय थादोंमोन माने 2.5 लाखनिख्रुइ बांसिन हानि इस्युसफोरखौ प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामबाय होननानै दिनै 2.5 लाख नङा 3 लाखनिख्रुइ 3 लाखसनिख्रुइ बांसिन हानि प्रब्लेमफोरखौ जोंनि सरकारा रिजल्भ खालामबाय बेबो 4 बोसोरनि सरकारावनो जुदि जोङो कम्पेयार खालामना नायोबा जुदि जोङो रुजुना नायोबा 17 बोसोरनि खामानि जायखौ 17 बोसोर हायाखै बेनिख्रुइ ट्रिपल बेनिख्रुइ बांसिन 4 बोसोराव मावनानै होबाय आरो बे मानसिखौ जों मा एन्सार होबावनांगौ दङ थारैनो बे समाव हानि जेंना जाबायदि आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मिशन बैसोमुथि एबा मिशन मावथांखिनि गेजेरजों बिथाङा गोबां मावदों दा बेखौ नोंथाङा फोरमायबाय जोबथायावहा आरोबाव मोनसे सोंथि खालामनो सानदों जे माजबाद ओनसोलनि जा लामाबारि बेयाव इभिकसन खालामनायनि बाथ्राखौ लानानै गोबां राजखान्थि सोलिदों बेयाव इभेन माने बेयाव MLA सरन बर' बिथाङा आसाम आयेन आफादनि रां बावजायाव बे बाथ्राखौ उपस्থাপन खालामदों नाथाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों आरो जोंनियाव सफैदों जे बियो नंखाय आरो बिनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन थारैनो बेयाव प्रपागान्डा खालामनो नागिरदों नामा रायजो राजाफोरनि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आवनो नोंथांमोननि स्टुडिअ'आवनो आङो जिखिना सम नोंथांमोननि अननायनि गेजेरजों बेसिम फैनो मोन्दों रायजो राजानि खाथियाव सावरायनो थाखाय
दा बे समावनो जों माखासे प्रेडिक्शनखौ खालामदोंमोन जे मोनसे समाव मानाव गेदेर चन्दन ब्रह्मआ फैगोन मानाव गेदेर खाम्फा बरगयारिबो जों फैगोन होननानै बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिय'आव जों बै समाव बुंदोंमोन खिन्थु बेफोर बुस्थुआ दिनै रोखा रोखा जादों मानो बिथांमोनाबो हारिनि सिन्ता दङ मानाव गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङाबो हारिखौ जोबोद गोसो गोरबोजों मोजां मोनोखाय दिनै हारिनि जानानै नेतृत्व होनानै खामानि मावनो थाखाय फैदों बेजों लोगोसे आं मा बाथ्राखौ बुंनो नागिरदों मानाव गेदेर चरण बर' बिथाङा जाय माजबादनि एमएलए जानानै दङ दिनैबो आं मोनसे प्रेडिक्शन नोंथांमोननि सिगाङाव खालामनो नागिरदों इभिक्सननि बाथ्राखौ दसे उनाव बुंगोन आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों मानाव गेदेर चरण बर' जाय दा एक्जिस्टिं एमएलए जाना दङ बे फैबाय थानाय समाव जे मायबा मोनसे नेशनेल पार्टियाव जइन जाया बे बाथ्राखौ रावबो गेरेन्टि होनो हाया That means बिथाङा दिनै BPF गारनानै गुबुन मोनसे नेशनेल पार्टियाव नेशनेल पलिटिकल पार्टियाव जइनिं जानो थाखाय साखाफारा जानानै दङ एक नाम्बार बाथ्राया बे BPFनि भबिष्यतनि मोजांनि थाखाय बे बाथ्राखौ दिनै आं बुंबाय मोनसे रियेल सर्सनिफ्राय बे बाथ्राखौ बुंबाय बेजों लोगोसेनो आं दाजाबदेरना बुंनो नागिरदों जाय बिथांमोननि जानानै दिनै हब्रा बुंबाय थादों दुर्गा दास बर' बिथाङा एमएलए कालाइगावनि BPFनि सासे एमएलए बिथाङाबो गाबोन समफोर रिसेन्टलि जे गुबुन मोनसे नेशनेल पलिटिकल पार्टियाव जइनिं जाया बिनि मोनबो मान गैया डेट मिन्स दिनै BPFनि जि अबस्था बियो अलमस्ट माने जोब्बाय बिथांमोना जोब्बाय दा बे समाव दोबैनाय नावाव चरण बर'आ गावखौ एसे एक्सप्लर खालामनो जोबनाय समाव एसे एक्सप्लर खालामना थांनो गावनि उजुना जाहाथे बे नेशनेल पार्टियाव बारिहैनो गावखौनो एसे दामि खालामनो थाखाय किसुमान आबां जाबां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंगासिनो दङ तथ्यबिहीन तथ्य गैयालासिनो बिथाङा बुंगासिनो दङ आरो बिथांमोना सानफ्रोमबो दहाय जों बुंनाय बायदि सानफ्रोमबो बर' जाथियाव माबा मोनसे केअटिक सिटुएसन खालामनानै राजनिति मुलाम्फा आदाय खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ बिथांमोना नायबाय थायो आं माबा मोनसे बाथ्रा बुंनानै बर'फोरनि गेजेराव नांलाय होनानै राजनिति फायदा लानो हायो नामा बे बाथ्राखौनो चरण बर'आ नाजाबाय थायो चरण बर'आ टार्गेट खालामदों जे इभिक्सननि बाथ्रा बुंनानै आदिबासि बिथांमोनखौ प्रभक खालामनानै गाव बोरैबा पलिटिकेल माइलेज लानो हायो नामा बिनि एक नाम्बार एजेन्डा बे गाव जिहेतु BPFआव थाखाला जोबनाय समाव BPFखौबो नै फोजोबना गालांसै थाङि BPFनि एमएलए हिसाबै BPFआसो बदनाम मानाव गिदिर जोंनि बिटिआरनि CM बिथाङा एमएलए बिथाङा जिथु जोंखौ फल्स एलिगेसन होदों जोंनि सरकारखौ बेनि थाखाय दानि आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारिनिसिम लाइजाम लिरनो नागिरदों मानाव गेदेर चिफ मिनिस्टारनिसिम बिथाङा बोरै एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजा बिथांमोनखौ फुदुंनो हाखो बिनि थाखाय बोरैबा एमएलए जायोब्लाबो बिथाङा बोरैबा एरेस्टबो जानो हागौ दा बेनिखायनो आं खावलायदों जाय बिथांमोननि नेतृत्वफोर दङ BPFनि एसे सामोल जानानै जाहाथे बिथांमोनखौ नोजोर होयो लोगोसे आं बेखौबो दाजाबदेरनो नागिरदों लेटेस्ट इन्टारनेटलि सोलिबोबाय थादोंमोन बिसोरनि गेजेराव BPFनि गेजेराव मोनसे कम्पिटिसन सोलिगासिनो दङ रिहन दैमारि बिथाङा बिथांमोननि चिफनि केन्डिडेट जागोन ना इमानुएल मुसाहारिया जागोन ना रबिराम नार्जारि बिथाङा जागोन एमएलए बे साथामनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथांखौ सिंगल आउट खालामनानै पजिशनाव फैनानै BPFनि प्रेसिडेन्ट जानो नागिरनाय मोनसे षड़यन्त्र गावसोरनि गेजेराव सोलिगासिनो दङ जोङो जोबोद दुखु मोनदों मानो दुखु मोनदों जिमानबाबो बे पार्टिखौ हाग्रामा महिलारि बिथांनि नेतृत्वआवनो दादोंमोन बिथाङानो फाउन्डारमोन बै समाव गतिके सासे फाउन्डारखौ बेबायदि अना खना जुदि जोख्लायनानै राजनीतिक केरियारखौ नस्थ' खालामनो नागिरदोंबा बियो रिहन दैमारि बिथांनि थाखायबो इमानुएल मुसाहारिनि थाखायबो रबिराम नार्जारि बिथांमोननि थाखायबो खिन्थु मोजां जानाय नङा बेनिखायनो आं खावलायो BPFनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोन दङ बै दुर्गा दास बर' एमएलए लोगोसे चरण बर' एमएलए आरो बिथिं साथाम इमानुएल मुसाहारि बिथां रिहन दैमारि बिथां आरो रबिराम नार्जारि बिथां बे साबा मानसिखौ जाहाथे बिथांमोना जोबोद मोजां स्केनारजों स्टाडि खालामनानै आवगायलाङो बे साबा मानसियानो BPFखौ जोबथा हां बोहोनायनि माने कुलांगार जानो हागौ बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै प्रेडिक्सन आं खालामदों थारैनो फिन आरोबाव आं राजखान्थि बेलायाव नोंथांखौ सोंथि खालामबावनि जे अजद दैखाङो आथिखालनि जा बेरेखा दोलो होनना बुङोबा BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफ्रा आथिखालनि नोंथांमोननि दा UPPL सरकार 5 बोसोराव आगान होबाय
दा बे 5 बोसोराव आगान होनायाव बिजेपिनिसो अक्सिजेन लानानै सोलिगासिनो दं होनना बुंदों। बुंनायफ्रा गोबां बुंगोन दिनै बर' जातिया मा लेभेलाव दोङो जोङो राजनिति खालामदों हारिनि थाखाय जोङो रावबो सोरबा पकेटखौ गरम खालामनो थाखाय राजनिति खालामाखै हाग्रामा महिलानि समाव बिथांमोननि नेताफोरा थाइलेण्डआव गवायाव दुगैनो थाङोमोन बै समाव जोंनि UPPLआव बेबायदि नेता गैया जोङो रायजोफोरजों खाथियाव थानानै बिथांमोननि समस्याखौ जों बुजिनो नाजादों आरो जोंनि लेभेलाव जेसेबां हायो मानाव गेदेर दानि बिटिआरनि CM बिथांनि गेजेरजों बिथांनि दैदेननायाव बिथांनि नेतृत्वजों रायजोफोरनि खाथियाव थानानै समस्याफोरखौ समाधान खालामनो सान हर नाजागासिनो दङ आरो जों मोनसे लेभेलसिम जोबोद रायजो राजानि अनसायनाय मोनदों आरो जोङो साक्सेस जादों दा बै समाव सोरबा एलिगेसन लाबोबाय थादों अक्सिजेननि बाथ्रा गैया राजनितियावलाय मा अक्सिजेन नांगौ मानसिनो थांना थानोसो अक्सिजेन नांगौ जिब जुनारनो बिथांमोना जेरैबायदि बेसलेस बाथ्राखौ बुंदों मानो बुंदों बिथांमोना गावसोरा जिहेतु मोनबो बाथ्रायाव जोंखौ इसु खालामनानै बिथांमोना बेंखननो हाला बिथांमोना जि मोनसे कमप्लेन लाबोयो जोंनि मानाव गेदेर बिटिआर CM बिथाङा सल्भ खालामनो हायो बिथांमोननियाव इसु गैला नालाय मानसिफोरखौ बहाबा हाग्रा दानस्रायनो होयो बहाबा माने आदिबासिजों जोंखौ नांलायहोनो नागिरो आरो थांनाय 17 बोसोराव बे खामानिखौनो बिथांमोना मावबोबाय थादों मोनसे बाथ्रा बुङो दा आदत से मजबुर हाग्रामा महिलारि आरो बिथांनि टीमा आदत से मजबुर जानानै बर' जातिखौ खोमसिनि फारसे लांबाय थादोंमोन दिनै बर' जातिया मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव जोंनि मानाव गेदेर CM प्रमद बर' बिथांनि नेतृत्वआव सोरांनि फारसे नेशनेल लेभेलसिम इन्टारनेशनेल लेभेलसिम दावखोलांगासिनो दङ आरो बिथांमोना जोंनि बर' जातिनि स्पिडआव खारफानो हायैनि जेलास जानानै मा खालामगोन मा मागोन बाब्राब उपाय गैयै जानानै बिथाङा मालाबा सोरबा नेतानि हिन्जावखौ लाना समरसा खालामो सोरबा माखौबा लाना समरसा खालामो मानोना बिथांमोननियाव मोनबो बिदि स्पेसिफिक इसुआनो गैला बेनि थाखायनो बिथांमोना फाग्ला जालांदों थारमाने निश्चय दा जोबथा सोंथि होनना बुंनांगोन बे जोबथा सोंथिया जाहैबाय मोनसे बर' हारिनि गेजेराव गोदान राजखान्थि दोलो आथिखालनि जा बारग' NDP माखासे बारग' NDPनि दैदेनगिरिफ्रा थांनाय साननैसो सिगांसो जे बर' हारिनि गेजेराव आरो गोदानै राजखान्थि दोलो दानायनि खोब थाबैनो राजखान्थि दोलो दानायनि मोनसे सरसा जाबाय थादों आरो बे सरसा जानायाव आथिखालनि डक्टर अनजालि दैमारि बिथांखौबो बेयाव जिरायफानाय नुदों थारैनो बर' हारिनि गेजेराव दायो गोदान राजखान्थिनि गोनांथि दंबावोना बे बाथ्राखौ इन्टेलेक्सुवेलफ्रा बुंगोन जोंनि मानाव गेदेर जायफोरा बर' जातिनि थाखाय गोलाव सम संगठन खालामबाय जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बे लेभेलसिम मोनफैदों बिथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन दिनै बर' हारियाव बेसेबां राजनिति पार्टिनि गोनांथि दङना गैया मोनसे बाथ्राखौ आं गिबियाव बुंनो नागिरदों जे जोङो सानफ्रोमबो XNDP बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो सनमान खालामो आरो सानफ्रोमबो बिथांमोननि जा मर्यादा जोङो बर' जातिया होबाय थागोन आरो होलांबाय थागोन दा बाथ्राया जाबाय जाय बिथांमोना दिनैनि तारिखआव आं गुबुन मानाव गेदेर NDP बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ लानो नागिराखै XNDP बिथांमोनाबो जातिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ दासिमबो बिथांमोननि रोदा हारिनि थाखाय मोनसे सिन्था धारनाया दङ आरो बेजोंनो जोंबो मोनसे बर' हारिखौ गोजौसिमाव बयबो खौसे लांनायनि सिमांखौ नुयो नाथाय सानैसो मानसि दङ आं स्पेसिफिक मुं मख'नो नागिरदों सासेया दङ हारिमु सासेया जाबाय बानस' बिथांजों आंनि रिलेसना जोबोद मोजां सासे लोगो हिसाबै सासे बेस्ट फ्रेन्ड हिसाबै नाथाय बिथांमोनखौ जोङो गुबुन XNDPफोरखौ जेरैबायदि मान होनो लुबैयो जेरैबायदि सनमान होयो बेबायदि बिथांमोननि सायाव बे सानै सुबुंनि सायाव एसे सनमाना बोरैबा फैनो नागिरा मानो बिथांमोना मैया दाखालि बावैसो जोरदार BPFनि थाखाय जोबोद केम्पेइन खालामग्रा केम्पेइनार BPFनि स्टार केम्पेइनारा बे सानैयानोमोन सासेया जाबाय दि हारिमु सासेया जाबाय दि बानस' मैया दाखालैसो BPFनि जानानै स्टार केम्पेइनार जाग्रा मानसिफोरा दिनै फैनानै हठात XNDPनि मुंखौ लानानै जुदि बर' जातिखौ मोनसे लेभेलाव गावस्रा होनो नागिरदोंब्ला बे दुखुनांथावना जागोन लोगोनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे मानो नोंथांमोना BPFखौ ओरैबायदि गाज्रि मोनखो जेराव नोंथांमोना माबा मोनसे पार्टि खुलिनो गोनां जाखो गुबुन जायफोरा XNDPनि जोहोलाव बिथांमोना जुदि थारैनो हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां सिन्था खालामदोंबा हारिनि मोजां सिन्था खालामनायाव जोंनिफ्राय जेबो बादा थानाय नङा
किन्तु जायफोरा मिया दाख्लै दोखो दोखो सरकाराव थानानै BPF जों गुलि गुलि जानानै थांबाय BPF नि स्टार केम्पेइनार जाना थांबाय बिथांमोनखौ सिगाङाव दोननानै जुदि पार्टी खालामनो नागिरोब्ला बे पार्टीया बेसेबां लास्टिं जागोन बेयो मोनसे कुइसन मार्क थाबाय दा बाथ्राया जाबाय डक्टर अनजालि दैमारिनि बाथ्रा बिथांनि स्पिचखौ जों बयबो खोनादों आं सानदों बिथांनि जि स्पिच बे स्पिचफोरखौ जुदि जों मोजांनो बिजिरना नायोब्ला खोब माने गोथौयै सानसोनानै बुंनाय बायदि नाङा जोङो बिथांनि कन्ट्रिबिउसन बा बिथांनिफ्राय बांसिन बिथांनि बिदा दियारनाब्ला बिथांखौ जों बयबो बर' जातियानो सिगां जेरैबायदि सन्मान खालामो दाबो खालामदों आरो इयुनावबो खालामगोन नाथाय जों मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों गावनि बिदानि हारिनि थाखाय सेक्रिफाइस होनायखौ जाहाथे डक्टर अनजालि दैमारिया बाहाया बे बाथ्राखौ जों खावलायनो नागिरदों मानो खावलायनो नागिरदों जोङो जारिमिनखौ एसे बोदलाबा नुयो जे फास्ट ट्रेक माने कर्टआव लांनानै दिनैनि तारिखाव गोबां माने जेथो लगायग्रा मानसिया डक्टर अनजालि दैमारि बिथाङानो होननानै जोङो खोनायो आरो बेराफारसेथिं जाय सानै मानसिखौ सिगाङाव दोननानै डक्टर अनजालि दैमारिया बे माने गेमखौ गेलेनो नागिरदों बाखि मानसिफोरनि गोसोखौ जों सैथोखौनो दङ होनना सानदों बा हारिनि थाखाय साननाय दङ किन्तु बे साथाम मानसिनि सायाव बर' जातिया मोनसे कुइसन मार्क दङ नामा होननानै जों सानदों दा बे साथाम मानसिया जेरैबायदि स्टाइलाव बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बे माबा मोनसे गिदिर रहस्य जेराव जातिनि माबा मोनसे मोजां फिथाइ थागोनखौ बर' जातिया खोब नुहुरसोआखै बेनि फिननायखौ समा बुंगोन जोङो दानो जेबो बुंथ'नाय नङा समा बेखौ बुंगोन दा मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों जे जाय जेरावनो थायो थाथों सोरबा माबा आफाद खुलिथों मोननै खुलिथों मोनथाम खुलिथों 10टा 100टा जि खुलिथों गणतन्त्र हादोराव बयहाबो मोनथाय दङ नाथाय आं बिथांमोनखौ आखाइ खबजनानै खावलायगोन जाहाथे बर' हारिया खहा जानाय मोनबो खामानि बिथांमोना जाहाथे मावा सोरबा अनजालि दैमारियानो जाथों सोरबा दिबानसआनो जाथों सोरबा हारिमुआनो जाथों मानोना जों बिथांमोननि जि जिउ जारिमिन बे जिउ जारिमिनखौ जोलैनि हांगार होननानै बर'नि जारिमिनाव लिरजानायखौ लुबैनाय नङा थारैनो बे समाव जों गोबां राजखान्थिजों लोगोसे गोबां जोंनि बर' हारिनि माखासे गोदान जानो गोनां राजखान्थि दोलो बेफोरनि सायाव सावरायबाय आरो गोबां दैदेनगिरिफोरनि सायाव सावरायबाय दा जोबथायाव आपकामिं बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया फैगासिनो दं गेजेराव माखासेल' दान दंसै बेनि थाखाय नोंथांमोना माबोरैहाय साखाफारा जाना दङ बे समाव माखासे बेरेखा दोलोआ बुंदों मेक्सिमाम 25 to 30 BPF दोलोआ देरहानायनि लामायाव फैबाय BPF दोलोआ देरहानाया एसे गोजाननि बाथ्राबाव मा नागिरदों नोंथां राजिब बसुमतारी नोंथांमोना मिडियानि मानसि बाथ्राफोरखौ खोब माने गोसो होनानै गोथौसिम हाबनानै नायो आरो एलु आला बाथ्राफोरखौ नोंथांमोना बिजिरनो नाजायो दा बिथांमोननि अबस्थाया अपेन बयबो नुखानाय BPF नि अबस्थाया मा दहायनो बुंबाय हाग्रामा महिलारिखौ सिंगल आउट खालामनो बिथांमोननि दैदेनगिरिफ्रानो सान हर नाजागासिनो दङ ओरै अदालगुरिनि रिहन दैमारिया थाबाय रबिराम नार्जारि थाबाय इमानुएल मुसाहारि थाबाय बे समाव गावसोरो बै समाव इलेक्सन गेलेनो हाहैनाय अबस्थायाव थागोन ना थाया बेखौ लानानैसो जों जिंगासिगासिनो दङ जोङो मोनसे समाव 17 बोसोर सासन खालामग्रा पार्टीनि अबस्था बिदि जागोन होननानै सिमाङावबो सानफेराखैमोन बिथांमोना ओरैबायदि ब्लान्डार मिस्टेकफोर खालामना लादों बुंनो गोसो गैयामोन बिथांमोना मा खालामदों 2 लाख लानानै नमिनेशन सिस्टेम खालामदों बहाबा मा खालामदों 9 जन गाहाम जादोंनो थिगानो दङ 9 जन जादोंबा नाथाय 9 जननि गेजेराव नोंथांमोना सासेखौ केन्डिडेट होगोन 8 जन मानसिया जे 2 लाख होबाय आरो बिथांमोननि ग्रुपआ बहा थांगोन अब्लानिया रखम गावसोरनो पार्टिया धंस जाबाय बेखौ रावबो टाच खालामनो गोनां गैया बहा 30टा 25टा देरहानो मोनफ्रोमबो समस्यायाव बिथांमोना गावसोरनो सिचुएसनखौ क्रिएट खालामना लाबाय बेखौथ' माने बिपदखौ गावसोरानो लिंहरना लादों जोंथ' बुङाखै BPFआव माने ओरै नमिनेशन नांगोन होननानै हाग्रामा महिलारिया खुद गावनो बुंबाय जे 2 लाख होननानै नमिनेशन होग्रोना दोन दाथ' अबस्थाया गावसोर माने जिबौ नेवलाय बायदि माने सौलायहां अरलायहां बहा 25टा 30टा बाथ्रा थानो बेयाव थारैनो बे समाव जों गोबां सावरायबाय राजखान्थि बेलाखौ लानानै आरो आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा मा मावखो आरो मा मावनो दंबावो बेखौबो नोंथाङा गोबां सावरायबाय दा बे समाव जों बे आथिखालनि जा आपकामिं बिटिसि काउन्सिल बिसायख'थि
बेखौ नोजोर होनानै जों मोगा मोगि लानाय हाबाफारि लाबाय आरो फैबाय थानाय समाव जों बेफोरबायदिनो आरोबाव लालांबाय थागोन आरो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव फैनानै नोंथाङा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बेखिनि सम होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनैनि बे मोगा मोगि लानाय आयदाया एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय खुलुमबाय गोजोन्थों